रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर प्रमद बर'नि थाखायसो बर' हारिया दिनै मुलुगाव सिनायथि मोननो हादों। मानाव गेदेर प्रमद बर'नि थाखायसो दिनै बर' हारियाव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ मोननो हादों रायजो राजा नोंथांमोन। मानोना नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम होननाय बायदि मास मोनब्रै मोनबायावनो BPF सरकारा माबायदि सोलिदों माबायदि सरकारखौ सालायदों बेखौ रायजोफोरा हमनो हाबाय। रायजो राजा नोंथांमोन BPF सरकार फैनायनि उनाव मास मोनब्रै मोनबायावनो बर'लेण्डखौ बा BTRखौ BTCखौ जौ जुवायाव कनभार्ट खालामबाय रायजो राजा नोंथांमोन। आरो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बिनि अनगायैबो बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मुङाव स्किम बानायनानै आसनि बानायनानै 2 लाख सोनानै होनानै 1.5 लाख लाबोफिननाय नोंथांमोना कल रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो थगायनानै जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन दिनै मानाव गेदेर प्रमद बर'नि थांनाय सरकारनि समाव लाइमोनफोरनि हिउमेन रिसर्स लाइमोनफोरखौ सुबुं सम्पद दानायनि माखासे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों लाइमोनफोरखौ सुबुं सम्पद खालामनो नाजानाय लाइमोनफोरखौ हिउमेन रिसर्स दानो नाजानाय APSCनि थाखाय 50 जन UPSCनि थाखाय 50 जन आरो डक्टरनि थाखाय 50 जन आरो इन्जिनियारिंनि थाखाय 50 जन फ्रि कचिं होनानै जिथुनाखि लाइमोनफोरखौ हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद खालामनो नाजानाय दिनै बे बिथांखिखौ दिनै BPF सरकार फैनायनि उनाव दिनै उथायनानै होबाय रायजो राजा नोंथांमोन दिखांनानै होबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै जोंनि गेजेराव डक्टरा बोरै जोनोम जागोन सोमजिगोन इन्जिनियारिं बोरै सोरजिगोन जोनोम जागोन APSC UPSC जिथुनाखि अफिसार्सफोरा दिनै जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव बोरै सोमजिगोन दा बियो जोंनि थाखाय खोब जिंगासिथावना आरो जोबोद दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो रायजो राजानिसिम खावलायनाय जाहाथे नोंथांमोना सिगांनि बायदि जाय समाव UPPL सरकारनि समाव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन गोजोनखौ मोननो हादोंमोन गोजोन थासारिखौ मोननो हादोंमोन थिग बे गोजोन थासारिखौ नोंथांमोना मोननो लुबैयोब्ला हास्थायदोंब्ला नोंथांमोना नैबे 2022 मायथाइनि जिथुनाखि MLA बिसायख'थियाव 15 जननिख्रुइ बांसिन MLAफोरखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै रायजो राजा नोंथांमोना जाहाथे देरहासार खालामहरो रायजो राजा नोंथांमोन अरायनि थाखाय गोजोनखौ जुगामि खालामनोब्ला गोजोन जेब्ला रायजोआव जेब्ला हादोराव गोजोननाय गैया अब्ला जोंनि सोलोंथाइ जोंनि बायदि बायदि रांखान्थि बिथिङावबो दावगानायखौ जोङो मोननो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो रायजो राजा बयनिसिमबो खावलायनाय थाबाय जाहाथे फिन खनसे गोजोन आरो सान्थि जौगानायखौ जोङो लाबोफिननो थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै UPPL सरकारखौ जोङो पावाराव लाबोफिननाया साफ्रोमबो रायजो राजाफोरनि बिबान आरो दायथ' दं होननानै गिलिर बिबान दं होननानै आङो आसा खालामो रायजो राजा नोंथांमोन। जोबनायाव बयनिसिमबो ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन होननानै आङो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। थेंक इउ। प्रमद बर'खौ लानानैसो बिथांमोननि सिनायथि बिथांमोनखौ लानानै प्रमद बर'नि सिनायथि नङा। बिथांमोननि सिनायथिया प्रमद बर' थानायखायसो दंमोन प्रमद बर'जों लोगोआव थानायखायसो दंमोन। नाथाय दिनै जिहेतु बिथांमोना प्रमद बर' बिथांजों गैला ओंखायनो बिथांमोननि बारै सावरायनायनिबो आरो गोनांथि दं होननानै आं सानला। दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा BTRखौ जुवालेण्डआव कनभार्ट खालामबाय।
एसेम्ब्लि बिसायख'थि बारनाय लोगो लोगो जोंनि प्रमद बर'नि दैदेननायावनो 125 एमेन्डमेन्ट बिला पास जागोन आरो बिटिसि आवहाय 60 मासि लानानै गोदानै इलेक्सन जागोन आरो इलेक्सन जानायनि सिगां बेवहाय इन्टारिम सरकार मोनसे जिरायगोन आरो बै इन्टारिम सरकारावहाय सोर जिरायगोन बेखौ नोंथांमोना आं बुंनांगौ होननानै सानला। हिनजाव गोदाना दानथामल' सिखा गोदाना सानथाम होननाय बायदि दिनै बिपिएफ दोलोखौ मास मोनब्रै मोनबायावनो जोंनि बिटिसिनि रायजो राजाया आंगायनाय जाय स्किमफोरखौ प्रमद बर' बिथाङा सेंसन खालामनानै गालांदों बै खामानिफोरनि फिथाखौसो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा हागासिनो दङ। आं बेखौनो बुंनो सानगोन अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय खामानिखौ दिनै हाग्रामा महिलारिया मावगासिनो दङ। बिथांमोननि रादायखौ मावफुंबाय होननाया सिंग्रानि बायदिसो जाग्रा सिंग्राजों आं रुजुगोन सिङाव आलदा सायाव आलदा। माखासे लाइमोनफोरनि एकाउन्ट लानानै लाइमोन नंजोबबावा सोरबा बोराय बुरै जिखि जादोंला बिथांमोननि एकाउन्ट लानानै बिथांमोना 2 लाख रांखौ सोदों आरो 1.5 लाख रां 2 लाख रांनिफ्राय बिपिएफआ 1.5 लाख रांखौ खांनानै जाफिननानै अजद थिखांबाय थादों। जों नुगासिनो दङ 2 लाख रांखौ लाइमोनफोरनि मुङावहाय लानानै दिनैहाय गुबुन गुबुन मानसिनि एकाउन्टाव सोनानै आरो बे रांखौनो 1.5 लाख करि खांनानै लाफिननानै बिथांमोना दिनै स्करपिअ इन'भा बायनानै सालायथिंबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ। मास मोनसेयावहाय 10 दिना जों दिनै मेलाजों बारगासिनो दङ आरो बे मेलायावहाय मेनलि फकासा जाहैबाय जुवा। जों खोनानो मोनदों बै मेलाफोराव जुवा होनानै बिपिएफआ गावसिनि दोलोखौ सामलायगासिनो दङ होननानै जों दिनै खोनानो मोनदों।